दायो जोङो नै ओरैजाय एक्ट्रेसखौ मेकआप खालामगासिनो जोंना केमेरामेना डाइरेक्टरा गाइस नै एक्ट्रेसनि फाइनाल लुक ओमफ्राय एक्टरनि फाइनाल लुक देखायनि र' जुथाखौ बातमी बेनो नै गाइस एक्टरनि फाइनाल लुक हेलो गाइस नमस्ते खुलुमबाय तो दायो जोंना एक्ट्रेसानि हाय एक्ट्रेस दायो जोङो इयाव शुटिं लाबाय थानोसै आरोना क्लिप्सफोरखौ आं बांद्राय होनायानो जायाखै तो दिनैनि ब्लगा 2 मिनिटनिबो जागोन ना जाया मिथिया जाखिनि जायो बेखिनिखौनो आपल'ड होना होनोसै आङो नोंथांमोननिसिम जास्ट शेयार खालामनो थाखाय जोंहा एक्ट्रेसनि माबा सोलिगासिनो शुटिं So hey guys, so welcome to my YouTube channel another vlog. So आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ स्किप खालामनानै जोबसिन जालांगोन। तो दायो माने आङो शुटिंनि थाखाय जोङो दायो 11 माइलाव दंफैयो आरोना डाइरेक्टलि शुटिंनि थाखाय जोङो लकेसनाव मोनफैखानासो आं ब्लगखौ स्टार्ट खालामबाय। तो दायो जोङो साब्रै फैदों आरोना तो दायो सोर फैदों देखायनोसै आं ओरैजाय दायो जोङो नै ओरैजाय एक्ट्रेसखौ मेकआप खालामगासिनो जोंना केमेरामेना डाइरेक्टरा ओमफ्राय ओरैजाय आब' दङ जिरायनानै तो बे लाजिदों मोखां देखायाखै तो दायो ओरैजाय मेकआप खालामगासिनो तो दिनै माने जोङो शुटिंआव जाखिनि क्लिप लानाय जायो बेखौ नोंथांमोना जाखिनिखौ देखायनो हायो बेखिनिखौ देखायलांबाय थानोसै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। A few moments later. So guys, नै एक्ट्रेसनि फाइनाल लुक ओमफ्राय एक्टरनि फाइनाल लुक देखायनि र' एलाय जी काजा का इधर देखो अरे कैसे को दिख रहा है जूता का बात में पहनो नहीं गाइस एक्टरनि फाइनल लुक और हम स्टार्ट सारा घुमाना बे एक्टरनि फाइनल लुक हेलो गाइस नमस्ते खुलुमबाय तो दा जोङो now we are good to go तो गाइस तो दायो माने नेक्स्ट क्लिपनि थाखाय तो दायो ड्रेस चेन्ज खालामबाय तो दहायनिफ्राय जाखिनि क्लिप लादोंमोन दहाय बेखौ माने नोंथांमोननिसिम देखायनाय जायासै मानोना तो बेयाव बानायनो माने बानायबाबो आरो टाइम लेट जागोन ना बेखायनो नोंथांमोननिसिम क्लिपखौ देखायनाय जायासै आरो लोगोसे आंनि फनजों मिउजिक दामबाय थाबायना बे सम बेनिखायनो माने फनाबो फ्रि थायासै बेखायनो माने नोंथांमोननिसिम जाखिनि क्लिप लादों बेखौ देखायनाय जायासै आरोना तो दायो जोङो खालामफिनसै शुटिं स्टार्ट नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जाखिनिखौ देखायनो हायो नोंथांमोननिसिम देखायलांबाय थानोसै ओमफ्राय दा जोंना आरो एक्ट्रेसाबो नै दा ड्रेस चेन्ज खालामनानै देलायगासिनो दा ओमफ्राय आरो इयो एक्ट्रेसनि बिब' मोखां देखे ये रहा कैमरामैन डायरेक्टर हमारा ए बॉस और मेकअप आर्टिस्ट भी है भाई मेकअप आर्टिस्ट भी है और एडिटर भी है वो बोल थोड़ा प्रमोट कर दो ब्रा तो दायो माने जोङो ड्रेस चेन्ज खालामनानै दायो ओरैजाय मा होनो दैमा जिङाव फैदों आरोना दहायबो दैमा जिङावनो दंखायोमोन जोङो होमबाबो बेनिफ्राय एसे साइडआव फैदों आरोना दायो लकेसनाव तो दायो बेयाव लागोन आरोना बे साइडआव शुटिं तो दायो जोंना एक्ट्रेसानि हाय एक्ट्रेस दायो जोङो इयाव शुटिं लाबाय थानोसै आरोना क्लिप्सफोरखौ आं बांद्राय होनायानो जायाखै तो दिनैनि ब्लगा 2 मिनिटनिबो जागोन ना जाया मिथिया जाखिनि जायो बेखिनिखौनो आपल'ड होना होनोसै आङो नोंथांमोननिसिम जास्ट शेयार खालामनो थाखाय दायो जोङो बेयाव लाबाय थानोसै शुटिं तो ओरैजाय दायो बे 11 माइलनि लकेसनखौ नोंथांमोना दायो नायना लाबानो जाबाय आरोना गाइस तो दायो माने जोंना लास्ट शट आरोना दायो कमप्लिट जाबाय दायो मोनसेल' क्लिप लास्ट दंबावो आरोना होमबानो कमप्लिट जाबाय आरोना मिउजिक भिडिअनि शुटिं दायो बे मोनसे क्लिप लास्टखौ लानोसै ओमफ्राय थांबाय थानोसै ओंखाम उखैनायाबो जाला फुंनिफ्रायनो खामबाय जोंनि माने मोनसे मिउजिक भिडिअ दिनै कमप्लिट खालामखाबाय आरोना सानसेयावनो तो नेक्स्ट डेसिम लाला होननानै बेखायनो सानसेयावनो कमप्लिट खालामखाबाय दा माने दा मोनसे लास्ट क्लिप दंबावो होमबानो कमप्लिट आरोना दायो नै दैमा जिङाव लादो 11 माइलनि जोंहा एक्ट्रेसनि माबा सोलिगासिनो शुटिं तो दायो तो फाइनाली दिनै माने दायो तो फाइनाली दायो माने जोंना शुटिंआ कमप्लिट जाबाय मिउजिक भिडिअनि शुटिंआ दिनै माने एबार खेबसेयाव जोङो सानसेयावनो कमप्लिट खालामबाय शुटिंखौ तो दायो जोङो थांबाय थानोसै न'सिम आरोना तो दायो टाइमा जाबाय 4टा तो फुंनिफ्राय जोङो 9टानिफ्राय स्टार्ट खालामनानै दायो 4टायाव कमप्लिट खालामबाय तो दायो थांबाय थानोसै